Deh, update deh. Deh. Sampai deh. Ayo, bidak fंबाय थिंग्रिंलै नै सिबखाबाय खोथाया जाहैबाय रायजोआ अनसायदों फिल्मखौ नायनानै बोरै मोनखो हा नंगौना नङा बिराद हिट ना बरिया सुपार डुपार हिट आयं फिल्मखौथ' जोबजासिम नायबाय माबायदि मोनखो नायनानै मोजां मोनदोंना जों बर' हारिनि थाखाय बे फिल्म बानायनाया बिराद मोजां जादों मोजां जादों ना जौगाखांथों आरोबाव मोजाङै मोजां सिङावनो दा थिगानो जाखाबाय बाहेरायाव जेबायदि अडियन्स दंना आंथ' नायनानै गोमोबोदों सिजानानै नायनानै खस्थ' मोनबाय गगा मोनहैसिगोन बिनि थाखाय जों निमाहा बिबाय मानसि रायजो राजाफोरनिसिम निमाहा बिहरबाय माने अखायाबो हाया नङा गोबाङैनो हादों बहुद खस्थ' मोनबाय रायजो राजाफ्रा जों बिनि थाखाय एकदम खर' गंग्लायै निमाहा बिनाय थाबाय मिथिनि जानानै आरो आर्ट इमोसननि जानानै हेलो लोगोफोर गुड मर्निं एन्ड वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल दिनैहाय 13 सेप्टेम्बर बे इयारनि एबा बे बोसोरनि मस्ट एवेटेड फिल्म होनना बुङोब्ला जांख्रिथायनि फिल्म नङा होमबा नोंथांमोनाबो नायनो थाखाय बिराद एक्साइटेड जानानै दङ जानांगौ स' दिनै 13 सेप्टेम्बर दिनैहाय बे फिल्मा रिलिज जानो थांगासिनो दङ बरलागावनि गेवलां फोथारावहाय प्रग्रामा 6 PM निफ्राय स्टार्ट जागोन बे फिल्मखौहाय प्रडिउस खालामदों आरडि मशन पिक्चारा आरो बे सिनेमाखौ लिरदों एबा स्क्रिप्टखौ लिरनानैबो डाइरेक्टेड खालामनाया जाहैबाय पंकज लाहारी बे फिल्मावहाय गोबां रिनाउन आर्टिस्टफोरा बेयाव बाहागो लादों आरो गोबां लैहोर रायजोफोरनि सापर्टखौ मोनगोन होननानै आङो मिजिं थिदों स' बेयावनो आङो दा थांगासिनो दङ नै फाथो लामदोंलै लोगोफोर दाथ' फाथो सुनायनि बा लामनायनि सम स' नै लोगोफोर एसे नोंथांमोननोहाय स्क्रिनाव देखायबाय आङो नायदो माबायदि फैदों रायजोफोरा लैहोर ग्रोमनो फाथो गावनानैसो दं ना मारा नोंलाय गावनानैसो दं बानाया नोङो बानायालै नुगोन दा बानाया नोंगोन जाजोबदोंलाय माखौरा ब्लकनिबो मानिबो ओरै बायदिसिना नोंगोन जाजोबदो नों आंखौ जावबाय जावाखै पाम्पलिं नङा मायदो बेनो माबालै लोगोफोर शुटिं समावथ' आङो लोमजादोंमोन दा लोमजानानै गैया सिनेमायावनो 15 दिनसो गैखाया गोबांनि रल थालांबाय बे असाइब'आनो बांसिन मोनबाय दा ओरैबायदि बेमार जाबाय माने आंखौहाय सोलिखालालै साननानैहाय प्लानिं खालामबायमोन नैबे असाइब'आ सिथारखानायसै होननानै मेगन सानानैहाय साला हायो गावथाना सिथाखानायसैमोन नुबाय दा थाथोंसैलै बेखौहाय होननानै आंखौ सिथारबावनोसैमोन आरो डिरेक्टरजों साला असाइब'आ खोथा दालायबावबायमोन हायो गरमखौ सालुखा दाउला खासि मासे जासिनानैहाय स्लिम खालामबाय आङो दा थैयाखिसैलै थैनायनि दा दाउला खासिखौ मैया हमनानै दोनदों दा गनानै दं गैयियाव खोथा होब्रबनानैसो हरनायसै नोङो दाउआ मोननांगौखा मैयासो नागिरदों दाबो गनानै दङ होसोबायनाबो होसोगासिनो दं गैयागोनलै मोनाखै दाउआ होथो होसोग्रालाय ओइयावसो होसोना दङ बोरै थांनांगौ दे लंपेन्ट मोजां गाननायावलाय लंपेन्ट मोजां गाननायावलाय हाग्राबारियाव बोरै होसोनांगौ जाखो गोसोआनो गैखादो ओमफ्राय मा गोसो गैया जाखो दिनैनि दिनावसो आं हरगोन होननानै आं दोनखादोंरा दैयानो गोथौनो बेखौ बारबावदों आरो दाउआ
बोरै जाखोरा मोनलांगोन ना मोनलाङा जाखो सैमायाबो खुरियासो होनदां हाग्राया मिसालै मोनगोन ना दा 난 비스가 나이나네. बिखि फैफिनबावगोनलै बे फैफिनबावगोन पलिसिसो बाहायबाय ना मारा आंलाय मोनजानायनि है दाय नागिरना मोनफिनोबा बेखौनो लाबोदो बा दे आरो मोनाला मासे लाबोफिनदो दाहाय सेसखालै बिसोर सानैजोंनि खारनो दोनखादों जेनेबा आंखौ साननायनि ओरैहाय 8था दंबावखायोनो दाउआ नेनानै लांनो हायोबा ओइ फामलि फन बुलाय दंखायोबा लानानै थांनोसै आं फन बुहो दे बैगोमानाव दंखायोबा लानानै थांनोसै आं 8था दंखायोनो सोरनिथो सोरनिथो हा गोसोआ बारा गोजोनासै आङो लोगोफोर गैया दाउखौबो मोनफिनगोन ना मोनफिनला ओमफ्राय दा बैगोमाना सोंहरबावदोंमोन दाउआ खाखानाय गैया जाहैबाय ओमफ्राय दा बागानावसो गिदिं गिदिं जागासिनो दङ दा लाबोथोंसै बेनो एसे हिंसा जाखानानै दङ गोसो सिङावहाय दा मोनलांथों सानगासिनो दंखायो दाउआबो अरिजिनेल खासिङा दामा एसे खमाव खासिनि मिथिबाय माबायदि खासि खिथानो ओमफ्राय खासिखाबा फिसा थाबोदोंनो नङा बिनिसो खोथा नोङो मा होनदों बिनिसो खोथा पियर खासि थिगानो जाखादों मोननिया गोसोआनो बिनि हिंसा दं बाला ओंखायनो बिदि जादों दा आंनि माइनास जागोन नालाय दाउखौनो हाबा जारिमिनल' जानानै जेरैखिया बे दाउआ सहैगोन आदा फंकस जेरैखिया नोंनि आखायाव सहैगोन रैखाथि ओरैबायदि गोजोननाय मोन्दों बावसोमनाया आंनिबो टाइम फैगोन ना फरायनायहर आंनिबो टाइम फैगोन नैबे बयस हस्टेल जारला जासैलै बबो माइरंबो सफैया गारिबो सफैया हनै नैबे आंनि गारि बोरायखौसो दोनफैनानै बेयावहाय आं समाय होगासिनो दङ बुस्थुआ ओरैबायदि जानानै दङ दा जाय पार्टिनिफ्राय मोननैजोंबो बोनखाजों बाननायखायो ओरैबो बोनखाजों नोंसिनाव ओंखारबा होनखायो माइरं बस्था उथायनानै लाबोयो गारियानो सफैले गारिया सफैगोन र' जायखिजाया जानायसै नै इलेक्सनानो जोंबो दा माने एफा मोजां टाइम मोननो हायाखैना बे सिनेमानि थाखायनो गाबोननिफ्राय हायो जों गाबोननिफ्रायहाय एकदम फुल टाइम जों बेहाय मा पार्टिनिखौ जों बेहाय मिन्थिथ'वा एकदम खिथानो हाया आरोखि गाज्रि दामान मिथिनो लुबैल' हानाय नङा बांद्राय नाया आर'नाइखौ गानहोनाय नंलालै आङो फ्लेग डाउनसो खालामबावगोन फ्लेग डाउन खालामनोसै फ्लेगआलाय दंखासै गोजौआव दंखायो फ्लेगआ दा श' खालामथ'ला रायजोखौ नोंथांनो आदा रेडि जाजोबनानै दङ आइयै सोर सालायगोन गारिखौलाय सोर सालायगोन माइथो बिदिखा नेनो बाबाय सोरदो साबसे गाखोलांगोन नोंसोरलाय बेयावलाय माखासे सियार होदो बेयावहाय उनावहाय आं बिदिखौ बख'जोब्बाय ना उननिखौहाय बेखौ बख'जोब्बाय आं सियार होनानै गाखोलांदोलै ओइ गारिया हरदो आं उसुबिदा मोनबाय नुवाखै नै जिरायनायलाय बाहाय नुखादोंना सेंग्राफोराखौ आरो गैबावासो नै गैयालाबो 25 जन सेंग्राफोर थायो आं आर'नाइखौ गानहोनाय नंला दे हा फ्लेग अफसो खालामनोसै यार माथो केप्टेन सिट बादि नुलायदों दे हाबदो दे ओइ गावसोर मिथिसिगौ दे ग्लासा ओरै मोननैने गेवनाय नङा दे आगदानि गेवजोबगोन दे जाबाय दे ओइ र'
दा थाव सोयै लामा मायनै इखौ बोदे नैबेखौ गबाय दा दे नासो फिनदो दे बे बोगथामा लाफा नै पिएस बे बोगथामा लाफा ओइ गेवा लक जाखाबाय बरिया दे फैदो दे नैबेयो आरसि जागोन आरो बैथिंजाय हनै टिकेट सेल खालामगासिनो दङ बेनिफ्राय नै साजायनाय हाबाफारिया जागासिनो दङ नै भिआइपिआ बे लाइनाव जिरायगोन बानायगासिनो दङ खुन्थियाखौ एसे बोस्लायनांसिगोन नै एलइडिआ मोनथाम जासिगोन फ्रन्टआव मोनसे गेजेराव मोननै गेजेराव बेयाव मोनसे होसिगोन आरो ओरैबो मोनसे होसिगोन नुबायना बोथोरासो मा खालामो अखा फैनो हासिगौ दे अखा फैनो हासिगौ थांनाय हरावथ' बिराद अखा हाबाय दहाय सानाव एसे सान्दुं नुदोंमोन दाबो खोमसिनो अखा फैनो हागौ दिनैनि प्रग्राम जानो गोनांनि एंकर नङा होमबा आदा मावफुं नंगौ नायनोसो फैदों खेबबाय बिथाङानो एंकर खालामगोन सफैबाय होमब्ला सोरखौ नाहरदों सोरखौ नाहरदों जोंनिनो जाखांफुनाय मान होनो गोनां जोंनि गोदान गोजारा माथो फंबायखौ जौसाङाव गाखोनानै मेथाइ रोजाबनो थाखाय आंखौ बुंबाय दानो खावलायगोन ना माखो आंखौलाय नोंथांखौ जौसाङाव गाखोनानै मेथाइ रोजाबनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गाहाय आलासि बिथां मान गोनां बयजोंबो अनजानाय बिथां बयबो बिथांनि मेथाइ रोजाबनायखौ खोनायोब्ला जोबोद गोसो होनानै खोनासङो आरो बिथाङा जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद समायना मेथाइ खनबोबाय आरो बिथाङानो जाहैबाय जोंनि दिनैनि जांख्रिथायनि थैसाम प्रिमियार श'नि गाहाय आलासि मानगोनां सुलेखा बसुमतारी आब' बिथांखौ जौसांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय आं गुरै खावलायो खुलुमबाय आयो जि मोजां समायदों आं नायसनाखै गाज्रि जादों गोरलैसिन नुलायदों देलायनायखाय हा नै बे कमेन्ट होबावसिगोन आं दहायनो बुंदों आं खुलुमबाय बेखायनो नोंजोंखायनो दा नुनोसै आं लाजिदों जिखुनु नों दैदो सिगां आंखौसो खेबहोबाय नोङो नै बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो अनजानाय मान गोनां बिथां सुलेखा बसुमतारी आब'नि थाखाय बयबो अननानै गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बिथांखौ आरडि मशन पिक्चारनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायबाय जेलनिफ्राय गबोनाय बिदाफोर दङ नै लोगोसे खनसे गोबारै आखाइ खबनानै बरायनो थाखाय आङो जाय बिथाङा जोंनि आलायारन सावथुनखौ बानायनानै नेशनेल एवार्ड लाबोनो हागोन बिथाङा जोंनि बर' हारिनि थाखाय सासे गोग्गाथाव सुबुं बिथांनि थाखायबो बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बिथाङा जाहैबाय मानगोनां जोंदाव बड'सा हादाव बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आखायाव लादों बे समाव आङो लेंहरबावनो सानदों मेडाम चक्र सिंह मुसाहारि जोंनि जांख्रिथायनि थैसाम टुरि प्रडिउसार बिथांखौबो बे समाव जौस्राङाव गाखोफैनो थाखाय गुरै खावलायदों लोगोसे जोङो गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बिथां चक्र सिंह मुसाहारिनि थाखाय बिथाङा सासे जोबोद यां टेलेन्टेड एन्थुजियास्टिक प्रडिउसार बिथांनि थाखायनो जों जांख्रिथायनि थैसाम आरो जांख्रिथायनि थैसाम 2खौ एबार नुनो मोनगोन खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बयबो आरोबाव
जोंहा गाहाय आलासि बिथां मानगोनां गंगाधर रामसियारि आदाखौ आं जौस्रांसिम हांख्रायनानै लिंहरो। बिथाङा जाहैबाय गोबां गौथुमनि बिबान रुजुनबोनाय गोबां गोबावनि उनाव लोगो मोनबाय ब्रादार। फैनायनि थाखाय साबायखर। जोंना टिमा जों स्ट्रं जानांगौ। बिथांखौबो जौस्रांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं खावलायबाय। बिथांनि थाखायबो नोंथांमोना खेबसे अननानै गोबारै आखाइ खबनानै होनांगौ। रोजा रोजा साबायखर। जिराय फैनो नानि दे फैनो हाबाय बयबो। बिथांखौबो गांसे आर'नाइ H एन्टाउननि फंबाय आंनि आंगो बिदा लोगो दिनै लोगो मोनदों गोबावनि उनाव। मानसिया बिराद मोजां सोलिनानै दङ दासान्दि ना अबस्थाया गाज्रि? जेबो गैया जेबो खबर गैया गाज्रिसो ना? दे लोगोफोर नोंथांमोननो खोन्थाबाय आं आंनि लोगो बिदाबो होनबाय आं बेखौ लोगोबो होनबाय आं बेखौ अल इन अल ने सालथेबो होनबाय आं बेखौ आंनि ब्रादार सिमां। ओइ माथो सिरि रांलाय नैरा नोंखौ रायजोफोरनो खोन्थादों आं। फुटबल मोजां गेलेयो बिथाङा बयबो सिनायगोन गेलेगिरिफोरा रायजोफोराबो सिनायगोन। माला हरामोन बिबा समायदों बिदा फंबाय एखे। मोसाखावरि हान्जा गुरै खावलायबाय। 10 बोसोर बिथांमोना साथामबो 10 बोसोर एबा मान बावदों जेलाव थानानै दाखालिसो गबोदों। बिथांमोननि थाखाय खनसे गोबारै आखाइ खबबावनो थाखाय गुरै खावलायबाय। बिथांमोना गोबां बोसोर हाग्रायाव जोंनि हारिनि जाथिनि थाखाय दावहा नांबोबाय। बे समाव बिथांमोना गोबां दुखु खस्थ' मोनबोनांदों। माब्लाबा समाव बिफांनि रोदा बिगुर बेफोरबादिखौबो जानानैनो बिथांमोना गावसोरनि जिउखौ दैदेनबोनो गोनां जादों। दिनैनि समाव जोङो बिथांमोनखौ जोंनि नैबे उदां अख्राङाव मोननो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे जोङो बे समाव RD मोशन पिक्चारनिफ्राय बिथांमोनखौ साफा साफा गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाहैबाय। गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम। बिथांमोना दान्दिसे सम जोंनि हांख्रायनायाव नैबे जोंनि दिनैनि जांख्रिथायनि थैसाम 2नि जिनाखि प्रिमियार श' बे हाबाफारियाव नुजाफैनो हानायनि थाखाय। ब्रह्म, अनिला ब्रह्म, रिसा बर', ओरैनो धेमालि खालामदों लोगोफोर। बिथांमोना जोंनि राफोद एबा एकदम एक्टिभ हारिनि थाखाय बावसोमबोनाय मान बावगोन बिथांमोनखौ। हाइना बसुमतारी बिथांमोना XNJP, सुफला बसुमतारी XNJP, अन्थाव हाजवारी XNJP, अफ्रि दैमारी XNJP, आइनाश्री ब्रह्म, रैसुमै ब्रह्म, अनिला ब्रह्म, रिसा बर' चाइल्ड आर्टिस्ट, रिमिजिनी बसुमतारी, लिबिया दैमारी। बिथांमोनखौ आङो साफ्रोमखौबो गांसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय। खनसे गोबारै आखाइ खबनानै बरायना हो रायजोफोर। गासै सन्मानखौ रायजो आलासि बिथांमोन होनायावसो आं सन्मान मोनदों। आच्छा हेल' गासै आलासि बे सिनेमानिनो मेथाइ दै बियो बिथां रोजाबनाय।
खुलुमबाय आदा फार्स्ट टाइम आंनि ब्लगाव नायनो बिराद एक्साइटेड जानानै दं नायनो बिराद एक्साइटेड जानानै दं एक्साइटेडखा जोंहा बर' हारिनि गेजेराव जोंहा एसे टेकनिकेल सेटिंस खालामनो गोनां खामानि दङ बेखौनो नोंथांमोनहा बयबो दसे सम धैर्य हमनानै गावबा गावनि मासियावनो जिरायनानै थाथों आरो बिनि सिगाङावनो आङो जोंजोंनो हांख्रायनानै लिंहरजानाय आलासि बिथां दासो सफैनो हादों बिथाङा गोजान जायगानिफ्राय सफैनो हादों बेनिखायनो बिथांखौ जोङो जौस्रां सिनायथिखौ गुरै खावलायनाय नायनोबो एक्साइटेड आरो আজি এই জানটি रायजो राजाफोरनि एक्साइटेडखौ आरो साबसिन मोनदों आरो আমার মঞ্চলে নিজের सिङावथ' दा बर' थिगानो जाखाबाय प्लास बाहेरायाव जेबायदि अडियेन्स दंना आंथ' नायनानै गोमोबोदों माने आं सानदोंमोन मा बाहेरायाव नायबोनानै माने अडियेन्सफ्रा हाबथ'वाखै खोमा आं सानदोंमोन खिन्थु बाव फैनानै नुबाय अडियेन्सआ अलरेडि फिलापखा प्लास बाहेरानि आरो बे अडियेन्स माखासेया फैबावनांगौबाथ' आरो मा जागोन जागायबाय RD motion picture जागायबाय दे लोगोफोर आं भिडिअखौ रेकर्ड खालामनो हानाय नङा दे आदा ओइ आदा सिबथारबाय माथो ओइ सिरि जोबखालै नै बिराद मोजां जादोंलै फिल्मा रावबो सिखारनो गोनां जायाखै By the end saya maya nuye sumsumzakan kuye battery gila lah lagi battery gila saya maya nuye sumsumzakan kuye kabunaya tingagala kabunai bui sompuda जोब्बाय दे जोब्बाय अखा सिजानानैब्लाबो नायजोब्बाय बयबो रायजोफोरा दंमारोलै अखा हाबाबो थाङाखैना होद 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 आयं फिल्मखौथ' जोबजासिम नायबाय माबायदि मोनखो नायनानैहाय मोजां मोनदोंना जों बर' हारिनि थाखाय बे फिल्म बानायनाया बिराद मोजां जादों मोजां जादोंना जौगाखांथों आरोबाव मोजाङै मोजां रायजोफोरखौ जाहाथे नायनानै मोजां मोननानै आरोबाव बिनि उनाव आरोबाव दिहुनबावनो हाथों होननानै सापर्ट खालामफिन आरो बेनोसै मोजां मोनमारदों दा फिल्मखौ मोजां दे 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 हामबायसै पाब्लिक कमेन्ट दिनै लानो नागिरदोंमोन आं मोनासै अखा हाबायना डिस्टार्ब जाबाय दे नोंसोर बुंदो दे दानिया फिल्मखौ नायनानै बोरै मोनखो हा नंगौना आंहा बिराद हिट ना थेवब्लाबो ना पाब्लिकनि थाखाय नै मोजां बिसोर गावसोर नायबाय मोजां मोनमारदों दा नोंलाय माबायदि मोनदों सिनेमाखौ नायनानै है केमेरायाव खायसे बुंफ्लांदों नामाब्रा हिटखा बरिया सुपार डुपार हिट आंना माबायदि जादों एक्टिंआ नंगौ नाङाब्रा
हा नेक्स्टआव नुबावगोनखौ मिजिंथिबाय आरो आदसा जायोब्ला जोंनिखौ गैलेबा ओइयावसो दङ आग्लायलाबायनायनि साथा गैया मा गैया माने दोनलांजोबनांगौ गारिया दोनलांनांगौ जाय आग्लायदों जाय थालांदों बोराब फुरनानै थालांलायनायफोरा जों इरि लिंहरनाखै दाखालिनिफ्राय मिथिबाय बाहागा जोंनिसो आदा मनजनि न' दंखायो बिल्डिंआ नोंनि बिल्डिं दंखायो आदा मोन थाहैनायसै आयै बिदा फंबाय थिंग्रिंलै नै सिबखाबाय खोथाया जाहैबाय रायजोआ अनसायदों आरो रायजोआ नेनानै दंमोन रायजोआ जुदि एसेबां खस्थ' जादोंब्ला why we artists मानो जोङो बेबायदि रायजोजों समान खस्थ' लाफानांगोन हाया मानो हाया जाखो हायो औ खस्थ' लाबाय सिजोब्बाय ना रियेलखौ देखायनोब्ला बेफोरसो नैबे अखायाबो फेजेननो हायाब्रा जोंखौ हाया this is nothing for us hey any comment माथो बुंबावनांगौ जेनेबा मा होनो जोङो हारिनि थाखाय जेनेबा बावसोमबाय जेनाखि फिल्म जाबाय मोजाङानो जादों फिल्मा जेनेबा नोंबो सासे बावसोमग्राब्रा बावसोमग्राथ' आंबो फंबाय रियेल जाथायखौ देखो खिन्थु बिराद मोजां मोनदोंलै आं बिराद खस्थ' खालामदों आङो अडियेन्सनि कमेन्टखौ लानो सानदोंमोन एबा रिएक्सनफोरखौ लानो सानदोंमोन ओमफ्राय अखा हाबायना बिराद उसुबिदा जाबाय खस्थ' मस्थ'यै फोजोबनो हाबाय आरो जाफुंसार जाबाय जांख्रिथायनि प्रिमियार श'आ साक्सेसफुल जाबाय रायजोफ्रा खस्थ' मोनबाय जोंबो माने बेखौ एक्सपेक्ट बानायाखैमोन बै असिमोन बारहुंखा फैनानै बे बेसेबां गिदिर पेन्डेल बानायनाया बायदों नालाय दाहाय बानायलालै होननानैहाय लांदाङावनो बानायनोसै सानदोंमोन माने बेबायदि अखा हागोनखौ एक्सपेक्ट बानायाखैमोन आरो सानथामसोल' जादों अखाया रेगुलार हानानै माथो खालामबावनो भाद्र मासनि अखामोन जों सानदोंमोन एसे ओरै मोजां जागोन बे बरलागाव ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन बयखौ सहाय होफैनायनि थाखाय साबायखर आरो गोजान गोजाननिफ्राय फैनानैबाबो नायफैदों रायजो राजाफ्रा बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय आरो सिजानानै नायनानै खस्थ' मोनबाय गगा मोनहैसिगोन बिनि थाखाय जों निमाहा बिबाय मानसि रायजो राजाफोरनिसिम निमाहा बिहरबाय माने अखायाबो हाया नङा गोबाङैनो हादों बहुद खस्थ' मोनबाय रायजो राजाफ्रा जों बिनि थाखाय एकदम खर' गंग्लायै निमाहा बिनाय थाबाय मिथिनि जानानै आरो आर डि मोसननि जानानै दिनैनि ब्लगखौबो एसेयावनो फोजोबबाय